खुंगा 46थि बोसोरारि जथुम्मानि दुलाराय ब्रह्म धोरोम आफाद जयमागुरि गेलेग्रा फोथाराव फिरफिला बिरहोनाय नुथाय। बेजों लोगोसे दुलाराय ब्रह्म धोरोम लाइमोन आफाद आरो दुलाराय ब्रह्म धोरोम बोसोरारि जथुम्मा बेजों लोगोसे लोब्बा लाखिनानै बे मेलाव गुबुन गुबुन जिल्लानिफ्राय थान्दै महरै नुजाहैनो हायो। बेजों लोगोसे दुलाराय ब्रह्म धोरोम बोसोरारि जथुम्मायाव गोबां मेलेमजिबि सुबुंफोरा बाहागो लाहैनो हायो। बे मेलखौ सानथामनि हाबाफारि लानानै खुंफुंनाय जायो। मार्च दाननि 1, 2 आरो 3 अक्ट'निफ्राय खुंफुंनाय जायो। बे मेलखौ गाजा गोमजायै जयमागुरि गेलेग्रा फोथाराव बे मेलखौ खुंफुंनाय जायो।